खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 जुलाइ 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइ मोनफुंनो हागोन। जिउआव दावगालांनो गोबां खाबु मोनगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। वृष राशि रां रुफा जोबस्रांलांगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गुबुननियाव मदद लायोब्ला गाहाम जागोन। मिथुन राशि गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशि बेराम आजार जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। सिंह राशि नखरनि हाल-साला जौगाखांगोन। गोबां रां रुफा आखायाव फैगोन। गोजोन खौसेथि आरो अनज्लायनाय फैगोन। कन्या राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआ गोजोन सान्थि मोनगोन। रंजा खुसिनि सान। तुला राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। वृश्चिक राशि सोरजोंबा गोसोआव नांनाय बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआव दुखु मोननांगोन। हेंथा गोनां सान। धनु राशि फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। नखरनि आरो समाजनि सुबुंफोरनि अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन। कुम्भ राशि नखरनि जेंना जेंसिखौ लानानै जिंगा सिनांगोन। गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन। साना गाज्रियैनो बारलांगोन। मीन राशि गावनि आंगो सुबुङानो सुथुर जागोन। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।